गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोबाय दिनै आङो मोनसे गेम होफुंनो थाखाय आखायाव लादों बे गेमा किन्तु दस्रा फुटबल लुडु चेस आरो टीन पार्टी माबा माबि नङा पबजि माबा माबि नङा बे गेमा जाहैबाय ओरैबायदिसो देंखोनि मोनसे गेमसो देंखोनि मोनसे गेम बे देंखोनि गेमाव बयबो एथ'ग्राब मेलेमबो बाहायनाङा जास्ट मोनसे कमेन्ट हरनानै बे गेमखौ देरहानांगौ आरो बे जाहैबाय मेथाइ मोनसे दङ मेथाइखौ खननानै बा रोजाबनानै होनो सानो मेथाइया नैबे दा गिबियावनो बे मेथाइखौ बा खोन्थाग्रोनायनि सिगां गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो लाइक खालाम आरो कमेन्टआथ' हरखाथारनांगोन मानो कमेन्टखौ हरनायनि गुबै खारनानो जाहैबाय कमेन्टखौ जाय हरगोन बिसोरसो बे गेमाव बाहागो लानाय जागोन आरो जायफोर नायनानैल' थायो बिसोरो बे गेमाव बाहागो लानाय जानाय नङा आरो बे जाहैबाय मेथाइखौ खोनासंदो दामनोबो बारा रोङा ना एसे सोलोंनायसो दे रंजादे दे मोसादे लैहोर लैहोर बेनो मेथाइया दे रंजादे दे मोसादे लैहोर लैहोर दसी दसी जिंगा दसी खुशी खुशी मिनि खुशी बेसे हायनारि बे मिथिंगा सिखोलाया जोंनि गोसोआ बोदोर जादों बेसे हायनारि बे मिथिंगा सिखोलाया जोंनि गोसोआ बोदोर जायो आंनाव एसे गोसोआव दङ बाराबो गोसोआव गैया ओंखायनो नोंथांमोनहा गोसोआव दङब्ला मेथाइखौ रोजाबनानै खोन्थाहर आरो जुदि सोरनावबा सेभ दङब्ला बे सेभ दङब्ला बेखौ हरनो दाबाव शेयार खालामहर आङो आरो हायोबा डाइरेक्ट माबा मोनसे कमेन्टआव लिरहरनानै आंनाव दङ बेफोरबायदि बुंहर आरो थांनानै आं लायगोन दा बेखौ माबोरै गेलेनांगौ खोनासंलांबानो जाबाय सा 10 गिबि कमेन्ट हरग्राफ्रा जायफोरना जाबाय बेखौ सा 10 माने सिरियालि टप अफ द बाटन गोजौनिफ्राय आरो सा 10खौ सायख'नाय जागोन आरो बे सा 10नियाव सासेल' सेलेक्टेडआ सासेल' जाहैगोन बेयो जोबथारनायाव लटारि टाइपनि मोनसे खेला आरो बियो दा बेवहाय जायनाखि नैबे मेथाइनि मुंखौ मिथिगोन आरो बिनि रोजाबगिरिखौ मिथिगोन बिसोरो कमेन्टआव एन्सारखौ हरबानो जाबाय बे बबे मेथाइनि बा बबे सिनेमानि मेथाइ बियो आरो बेखौ रोजाबग्राफ्रा सोर बे आंबो मिथिया किन्तु आङो गोदो उन्दैयाव एसे खोनादोंमोन बा माखासे सम एसे खोनानाय जादों ओमफ्राय दाथ' फ्राय गोमालांबाय माखासे मेथाइफ्रा दा बेखौ गोसोखांनानै आङो बे मेथाइखौ एसे आंनाव सुरा गोसोआव गैजोबला एसे जाखिनि थादों आं बेखौ रोजाबनोसै ओमफ्राय बेवहायनो बुजिदो आरो दे रंजादे दे मोसादे लैहोर लैहोर बेनो मेथाइया दसी दसी जिंगा दसी खुशी खुशी मिनि खुशी बेसे हायनारि बे मिथिंगा सिखोलाया जोंनि गोसोआ बोदोर जायो बेसे हायनारि बे मिथिंगा सिखोलाया जोंनि गोसोआ बोदोर जायो एसेखिनिल' मेथाइया गोलाव दङमोन किन्तु मारै गोसोआव गैला ओंखायनो जायफोर फार्स्ट कमेन्ट हरजेनग्रोगोन बिसोरो जानाय सा 10 जायफोरनि एन्सारा जागोन बेखौ सा 10खौ माने पिकआप खालामनानै बिसोरनो लटारि होनाय जागोन आरो बिसोरनो थाखाय 100 रुपिसनि रिचार्ज सोनानै हरनाय जायो एनि माने जायखिजाया सोरबा एयारटेल जानो हागौ सोरबा जिअ जानो हागौ सोरबा माबा मोनसे जानो हागौ रिचार्ज 100 रुपिसनि रिचार्ज सोना हरनाय जागोन 1 कमेन्ट हरथारनांगौ ना बारा बे
माने गोनो गोथो साननांगौ गैया बेवहाय। होमबा बेखिनिखौ हायो मावदो। दैबाना बोथोरबो माथो खालामनानै थानो बयबो। आं ओंखायनो बे आयदाखौ गोसोखांदों, जों बावलांनायखौ जाहाथे सोर बयबो एफा एनै गोसोखांलायो। आरो मालाबा सोरनावबा जुदि मेथाइफ्रा दङब्ला एसे शेयार खालामहर आंनोबो। आं खोनासंफिननो बिराद लुबैदों आरो बे मेथाइखौ। ओमफ्राय आंनावथ' गोसोआवल' दंमोन, गोसोआवबो बावजोब्बाय, खोनायोल', गोसो सिङाव रिंखांफैयोल', बाराबो माने गैलिया, बावलांजोबथारबाय एखे। ओंखायनो मिजिंथियो बे आयदायाव साफ्रोमबो नायगिरिफोरा बाहागो लागोन आरो कमेन्टखौ हरगोन। कमेन्ट हरनाय बेखौथ' बुजिखाबाय, साजिखौ सायख'गोन, साजिनि गेजेराव सासे माने फाइनालाव सासेल' सहैगोन आरो। साजिया फाइनालाव थांदोंब्लाबो देरहाथारगोन ना सासेल'। दा बेनो 100 रांनि रिचार्ज सोहरनाय जागोन। बेखौ डाइरेक्ट माने कन्टेक्ट खालामहरनाय जागोन आरो। हायोबा जाय कमेन्ट खालामदों बिसोरो गावबा गाव फन नम्बरबो होफानो हागोन। आरो फन नम्बर होफायाखैब्लाबो आं उनावहाय खोन्थाहरखागोन सोर देरहानो हादों साजि। ओंखायनो दिनै बेयो फार्स्ट जाहैबाय आंनि हारिमु बानहार्जा इउटिउब चेनेलाव। गिबि खेबनि थाखाय बे आयदाखौ आङो आखायाव लादों। ओंखायनो नोंथांमोनखौ बयखौबो नायनानै बे आयदायाव बे मोनसे गेलेनायखौ गेलेनो थाखाय आं बयखौबो खावलायदों। बयबो नायलां, आरो उनावबो जोङो आरोबाव गोदान मोनसे आयदा लानानै फैगोन। ओंखायनो गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो आरो बेखौ बयनोबो शेयार खालामलायनानै जाहाथे बे गेमखौ बयबो गेलेयो। दस्रा गेम नङा बियो, बर'नि जारिमिनजों मोनसे लोब्बा थानाय मोनसे गेमसो। ओंखायनो बे आयदायाव बयबोखौबो बाहागो लानो थाखाय आङो खावलायबाय। आरो फिन खेबसेबाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ जासिहरनानै आंनि भिडिअखौ आं एसेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों।